नैबे बाक्सा जिल्ला बाथौ गौथुमनि नैथि बोसोरसालिया दिनैनि जि जथुम बेयाव नुजाफैनो मोनना गोजोननाय मोन्दों आरो बेयाव जोंहा माइनाव आफाद बाथौनिनो आरो लाइमोन आफाद बेनि सायाव सावरायगोन। आं दिनै नैबे गेवलां मेलाव बेखेवनाय हिसाबै नुजाफैदों आरो गोबांथार बाथौसाफोर बेयाव नुजाफैदों आरो उन्दै उन्दै जोंनि फरायसा फरायसुलि आरो उन्दै उन्दै जोंनि गथ'फोरा नुजाफैनायनि थाखाय मोजां मोनदों। आं आसा फारिदों बे सावरायमेलनि गेजेरजों जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि बागै गोबां सावरायगोन। जोंनि लाइमोनफोरनि बागै लाइमोन बाथौसानि बागै गेबेङै सावरायजादों। मैया डेलिगेट्सबो दङमोन, बेयावबो मोजाङै सावरायजादों आरो माइनाव आफादबो दोङो। जोंनि बर'नि गुदि धोरोम बेखौ जोङो गोजौआव लांनोबा गुबुन धोरोम बायदि जुदि बुहुमाव फोसावनोबा बेखौ जोङो फोसाबनोबो नांगोन आरो फेहेरनोबो नांगोन आरो जोङो बयबो खामानि मावनांगोन बेनि थाखाय। आरो बे धोरोमखौ जिथु गोबां बोसोर बेयो जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि सिगांनि बुंनाय जादों। जिसु ख्रिस्ट'खौ जोनोम जानायखौ लायोबा दिनै 2020 बोसोरल' जादों, नाथाय जोंनि बर'नि बाथौ धोरोमा गोबां हाजार बोसोरनो जोनोम जादों होननानै जोङो मिथिनो मोनो। लिरनाय गैया बा रावबो बुंनो हाया, थेवबो बेयो बर'फोरनि मोनसे गोजाम धोरोम आरो जों बेनिखायनो जों गोग्गानाय मोनो दिनै बाथौ गौथुम जानायनि उनाव बियो फेहेर जाबाय, फोसाबजाबाय आरो मोजाङै फोसावजाबाय। बाथौ धोरोमखौ जौगाथाय होनो थाखाय सरकारनिफ्राय माबायदि बिथांखिफोर लादों? सोरखारनिफ्राय जोङो गोबां समाव जोङो बिटिसि आवबो जोङो जोंनि बाथौ गोथार सान नैथि मंगलबार खालि बेखौ जोङो बन्द' फालियो बा सरकारि भाबै बन्द' होबोबाय आरो आसाम सरकारा बेखौ मानिना लाबाय। आरो देग्लाय दाख्लै गलाघाटनि जिथु बाथौ महासभा बेयाव नैबे जोंहा आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ गासै बाथौसालिफोरखौ मोजां खालामनो थाखाय गिबि मोनबा थानसालि लुफुंनो थाखाय 1 कौटि रां हिसाबै 5 कौटि रां गिबि अनसुंथाइ होबाय आरो बेयाव जोङो बुंनो हायो जोङो सरकारनिफ्राय गोबां हेफाजाब मोनदों। बाथौ धोरोमखौ फेहेरनायनि थाखाय फोसावनायनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। बर'नि बाथौ धोरोमखौ अनसायनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम बे बाथौ धोरोमखौ जोङो फोसाबनाय फेहेरनायाव जोंनो खामानि मावनांगोन, जोंनि बाथौसाफोरानो। आरो बिसेसकय जोंनि जायफोर फरायसाफोर दङ एसे गोरों बिथांमोनाबो बाहागो लानांगोन। जोंनि गेदेमा जायफोर फोरोंगुरु, जोंनि प्रफेसार जायफोर जोंनि गेदेमा बिथांमोनाबो बाहागो लानांगोन। जोंनि थुनलाइ सिबियारि, जोंनि फरायसा गौथुम बिथांमोनाबो बाहागो लानांगोन। होनबासो जोङो रायजोनि गेजेराव लांनायाव जोङो सुबिदा मोनगोन आरो सहज जागोन।